हेलौ लोगोफोर आच्छा दिनै जोङो नै गामि खाथिनि माने दलंगुलाव बेरायफैदों आरोना ओरैनो गोदाव सोराव मोननायखाय बेरायफैदों ओरैनो खास गैया ओरैनो दलंखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना नै माने मोजां आरोना बेरायनो थाखाय बे दलंआ आरो बे दलंखौ माने गोबां मानसिफ्रा माने शुटिंफ्रावबो बाहायबाय बे दलंआव शुटिं लाफैयो मानसिफ्रा जायगाया मोजां ना ओंखायनो मानसिफ्रा लाफैयो बिथिं नै जोंनि खाथि जायो लन्दन ब्रिज होननानैबो बुङो बे ब्रिजखौ बे दलंखौ ओरैनो बेयाव कार खारजाया अनलि बाइक साइकेल बिदि खारो आरोना ओमफ्राय नैयाव दै दङ दै बारलाङो इथिं एक्सुवेलि बियो माने केनेलसो आरोना दै बारलांग्रा दलंसो स' गाइस बेयाव दिनै जोङो फैदों आरोना जों मालाबा मालाबा फैबाय थायो इयाव ओरैनो बेकार टाइम पासनो गोदाव सोराव मोनबानो इयाव खारबोयो आरोना जायगाया मोजां नालाय दसे फ्रेस नाङो आरोना स्रांनो गोसोफ्रा स' गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' बेसांखिनियानो खावलायनाय थाबाय आरोना स' आङो बे दलंखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन स' नायलांबाय थादो स' गाइस लेट्स गो आच्छा लोगोफोर साना हाबसिगोन नै बेलासिबाय आरोना बेलासि टाइमावसो फैखाया नालाय जों इयाव ओरैनो बेरायनो स' बे गलन्दि आरोना इयो बे गलन्दियानो बे दैयानो डाइरेक्ट बै खान्थालगुरियाव थानाय आर्मि केम्प ना इयाव नांहैयो आरोना बे गलन्दियानो गाजा नाङो आरोना जायगाखौ नायबानो स' दैज्लाङाव बिराद गिदिर देरो आरोना नैबे दैया बिथिं खान्थालगुरि लोमजोबहैखायोना थांनाय बोसोरावबो लोमदों देग्लायबो लोमनोसो हागौखि स' बिराद मोजां आरोना नैबे दलङा बिराद गोलाव आरोना बे सिंनि ट्रेक्टराव बाला रोगादों नै बाला रोगादों वाव गाजा नुखायोना स' गाइस आङो बारबोबाय नै आयौ गिलुलुसो नैलाय आथिंगानो जेन तेनसो गोलैबाथाय सेसखा गिनांगौलै आयौ गिलुलु नाय थाबायनायखौ स' गाजा नुयो आरोना नै नाहरबा बिराद गोलाव आरोना इयो सिं बारलांबावनो र' आयौ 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 नै गाइस थिं आरोना दलंनि सागालाव गाजाखा गाइस गाहायाव ओंखारनायनाय आरोना दैयाव माबायदि माने गाजा नुदों आरोना दैखौ नायनोसै माबायदि गाइस हाहा गाइस ओंखारमारबाय आरोना दैयाव नै हान्थुसेल'सो जायो दैया बारा गोथौ नङाना माने मोजां नाङो आरोना मोजां नाङो थ' गाइस मोजां बरिया मोजां नाङो गाहायाव ओंखारबाथाय थ' नोंसोरबो फैबा गाहायाव ओंखारबानो जाबाय दुगाखा इन्जय बिराद गोलावखा ने नुदोंना ने देन्जार गोलावखा माने आङो मिडिलाव दङ आरोना गेजेराव दङ आङो नै बिथिंबो गोलावखा स' गाइस गाखोफिनसैलै
गाखोफिनसै गाइस बारा गोबाव थाथ'वालै लेथ्रा नांजोबबाय हामारबाय स' गाइस थांसै जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो लोगोसे गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो स' थेंक इउ गाइस येस काजाखा नै जायगायाव ले वाव वाव गाजा नांखायो